बेसेबांसो ओंखारखो गया खै बस्थासो ओंखारखो 30 बस्थासो जाबाय गासै सेमोनथ' 60 बस्थानि बारा ओंखारदोंमोन माबा 30 ना 32 जादों खोमा ना 32 जादों देग्लाय बिराद खमलै गया असे मोनबाबो फानो रोंनाय खेबनानै दोननांगोन ना बर'फ्राबो हायो मा बांगालाल' बिलायना बांगालफोराव नांला 57 नो देरबाय मा होनो जेनेबा हायो बर'फ्राबो ना 61 बिदिबाथाय जाबाय आरो नुदों बर'फोरनि बोलोखौ मोनाखै 57 कत कुन्टेलनि बारगोन 5 किलो बारा बुगासिनो ना जों सानैनि 1.5 कुन्टेल बारा बुगोन 1 कुन्टेल बारा बुगोन ना 18.5 लाबोनोसै नामा गोजौआव बिनिफ्राय लाबोदो 56 जाबोगोन सेमानसै Mari tiba, susi sini orang sampai di kau. Dari siapa mari